रुंसारि नगेन्द्रनाथ बसुमतारी गोसोखां सायनासालियाव उदालगुरि जिल्ला आरो नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुमाया खुंजाबाय। सानथामनि हाबाफारिजों बाथौ धोरोमनि गोथौ सानथौनि गोनां बोसोन आरो गौथुमनि सावरायनायजों दिनै थुंगेबाय। उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि 33थि बोसोरारि जथुमा आरो नोलोबारि बिया बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमाया सानथामनि हाबाफारिजों 28, 29 आरो 30 जानुवारि 2024 खालाराव नोलोबारि बाथौ थानसालिनि नगेन्द्रनाथ बसुमतारी गोसोखां सायनासालियाव बाथौ धोरोमनि गोथौ सानथौ आरो बोसोनजों गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। दिनै गेवलां धोरोम सावरायनाय मेल। बे मेलखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो गोबां धोरोम सिबियारि गेदेमा सुबुंफोरा नुजाथिफैयो। बे समाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि आफादगिरि कान्दुराम बर' बिथांमोना खौरांगिरिनो धोरोमनि सायाव मा बुंखौ फारियै मिन्थिना लानि। बेयाव गाहाय आलासि महरै मा मेसेज होगोन बर' जातिफोरनो? खुलुमबाय। गिबि गिबियावनो निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै जोबोरै गोजोननाय मोन्दों। उदालगुरि जिल्लानि बे नोलोबारि बाथौ आश्रमाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय बे दिनै गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै बुंथिगिरि हिसाबै बाहागो हांख्रायनाय लेखा लाफैनो मोननानै गमामानै दिनै मोनसे बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे मोजां मेसेज होनो सानोब्ला बेनो जे बाथौ धोरोमा गोदोनि नाजानाय आरो दानि नाजानाय। दानि नाजानायखौ होननानै बुङोब्ला दिनै डिसिप्लिन बिखेखख' बियो सोलोंथाइनि थासारिनि मोजांनि थाखायसो बियो मोनसे डिसिप्लिनाव फैदों। मानो होनोब्ला दिनै भारताव थानाय जिखिनि बाथौ सिबियारिफोर दङ, दा जोंनि जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफादफोरा गोख्रोङै खामानि मावदों, साखोन सिखोननि सायाव खामानि मावदों, डिसिप्लिननि सायाव जेरैबायदिहाय सान हर खामानि मावदों आरो बाथौ धोरोमखौ मुलुगनां खालामनो थांनायाव जेरैबायदि बिबानखौ लानानै खामानि मावदों आरो बे उदालगुरि जिल्ला हिसाबै बेनो मोनसे मोजां मेसेज आरो। आयदाफारि हिसाबै जिहेतु बाथौनि गोथौ तत्त्वफोर दङ, बे आयदाया मामोन नोंथांनि दिनैनि? आयदाफारि हिसाबैथ' जेबो आयदाफारि बेबायदि होनाय मोनाखै। आं जाय जेनेरेलि बुंबाय मा जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै धोरोमनि जांख्रिथायाव जेरैबायदिहाय खामानि मावदों, थानसालि लुफुंनाय, गामि फोसाबनाय, जौ जुवा बेफोरनि सायाव खामानि मावनाय, सोलोंथाइनि सायाव खामानि मावनाय, दिनै बाथौ आश्रम गायसननायनि सायाव खामानि मावदों आरो बेबायदिनो जोंनि दिनै धोरोमनि सायाव जेरैबायदिहाय खामानि मावदों उदालगुरि जिल्ला आफाद हिसाबै आरो दिनै 22 खान जिल्ला आफादनि सायाव 22 खान जे बियाब आफादफोर दङ आरो बिनि गासै दिनै बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै बेवहाय सावरायनाय जादों। गेवलां मेलाव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दिनैनि बे गेवलां मेलखौ बेखेवना होफैदों आरो जोंनि थाखाय दिनैनि साना जोबोरै माने मोजां सान होननानै जोङो सानजायो आरो। लाइमोनफोरखौ लानानै धोरोमनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बे समाव बुंनांगौ होननानै दङ। दा बेनि थाखाय फैबाय थानाय समाव दुलाराय बाथौ गौथुमा माबायदि हाबा मावगोन? दिनै लाइमोनफोरा दिनै धोरोमनि सायाव गोबां बाथ्रा बुंनांगौ दङ होनना बुङोबा दिनै लाइमोननिफ्रायनो गोबां खामानि मावनांगौ दङ दुलाराय बाथौ गौथुमा। मानो होनबा लाइमोन बैसोआवनो गोबां कनभार्ट जालांनायफोरखौ जों नुनो मोनो आरो बेखौ हमथानांगौब्ला दिनै लाइमोनफोरखौ दिनै मिरु गौथुमा बिनि सायाव वार्कशप लानांगोन। जोङो जायगा जायगा वार्कशपफोरखौ खालामनांगोन, जिल्ला लेभेलाव वार्कशप खालामनांगोन। जोंनि गेजेराव नङाब्ला दिनै सासे गाबोन सासे बेबायदिनो बास्लायलांनायफोरा बारा जादों। नाथाय दिनै जिल्ला आफादफोरा बे हाबाफारिखौ लानायनि जाहोनाव दिनै सम मोनसे इकुवेल मोनसे समान थासारियाव दङ आरो निस्सय जोंहा फोथायनाय दङ जायफोरा गोदो बास्लायलांदोंमोन दा एसे रिटार्न जाफिनदों आरो। Dinazın, kamçı kumso tani rindaizın, kırtaçın suku, orayı
उदालगुरि जिल्ला बर' दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां मेल आं आसलथे गाहाय आलासि नङामोन मेल बेखेवगिरिमोन मानिजाथाव बिटिआरनि बिथाङा मेलखौ बेखेवनानै होबाय आरो आङो बिथांनि जि मासि बेखौ लाबाय बेवहाय लानानै खोब मोजां नांदों जे बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननि जे गाव गावनि धोरोमनि फारसे जि सांग्रांथि आरो बे धोरोमखौ लाखिनायनि गेजेरजों हारिनि जि राव थुनलाइ आरो हारिमु बेखौ लाखिनायनि जि मोनसे बिबान बिथांमोना खामानि मावदों बेखौ नुनानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै आं गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों बे समावहाय सिगांनि बाथौ दानि बाथौ गिबिनि आगोलनि बाथौ होननानै बुंबाथ' आरो दानि बाथौ आं दहायनो बुंदों जे गोदोनि बाथौ आरो दानि बाथौ सोरगोजों आरो हाजों फाराग गोदोनि दिनाव बिदि फोसाबनाय बिदि बाथौ गैयामोन जायनि थाखाय जोंनि बर' फिसाफ्रानो बै समाव गावनि असे धोरोमखौ नागारनानै गावनि सिनायथिखौ नागारबावदों बै समावहाय आरो बियो जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां मोनसे चेप्टार बियो आसलथे दा दिनैनि दिनाव फैयै फैयै नैबे बाथौ माने गौथुमा माने हारिनि गेजेरावनो मोनसे सांग्रांथि लाबोबाय बेनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावनांगोन आरो बेल' नङा बर'फोरनि गेजेराव जेसेबां धोरोमारि आफादफोर दं दिनै जोङो बुंनांगोन ब्रह्मआनो होन बा ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोनानो होन जोङो गाव गावनि धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे जोङो खिन्थु सासे मोजां बर' हिसाबै जोङो जानो थाखाय नाजानांगोन जोङो गावबा गाव धोरोमखौ लाखिनायजों लोगोसे बे हारिनि रावखौ लाखिनांगोन थुनलाइखौ जों मान होनांगोन जोंनि बिजोंखौ जों मान होनांगोन अब्लासो खिन्थु जों हारिखौ धोरोमखौबो लाखिनो हागोन आरो हारिखौबो जोङो मोनसे मा होनना बुङो मोनसे मास्टार रेस हिसाबै जोङो दानो हागोन दिनैनि लाइमोनानो गाबोननि हादोरगिरि बे मोनसे मोन्थोर दङ आरो जे मोन्थोरखौ नायोब्ला जों नुयो जिथु दानि लाइमोनफोर जेंनाया बावनो फैदों गिलु बालु जेंना बेनो दिनैनि जि लाइमोनफोर बा सेंग्रा गोहो बा सिख्ला गोहो बिसोरो धोरोमनि फारसे बांद्राय माने गोसो होनायखौ जों नुनो मोना आरो बेखायनो आथिखालनि जायफोर धोरोमगुरु बिथांमोना जायखि धोरोमानो जाया मानो आं दहायबो बुंदों गावनि बिबुंथियाव जे जोंनि धोरोमगुरु बिथांमोना बिराद गिलिर मोनसे दायित्व दं बिबान दङ नङाबा जोंनि लाइमोनफ्रा फैबाय थानाय सानाव खिन्थु आद्रि जानो थांगासिनो दङ बे मोनसे गिलु बालु मोनसे थासारि आरो बेवहाय जों नुदों जे गाहायै दिनै सरकारि भाबै जि जौ दखाननि थाखाय लाइसेन्स होनाय बियार बार बेफोर बांसिन चेलेन्ज आइ आफाया बादा होब्लाबो बिसोर बाहेरायाव लोङै खुमायो जाहै खुमायो बे मोनसे गिलु बालु चेलेन्ज बे बेलायावबो जों दिनै साननो गोनांथि जादों जे गासैबो जायगायावनो जौ दखान खुलिजानायनि परिबेस गैया आसलथे गासैबो जायगायावनो बियार बार खुलिनांगौनि गोनांथि गैया नाथाय जों दिनै नुनो मोन्दों जोंनि मानसिफ्राबो बे बिथिङाव रावबो जेबो बुंलिया बे दुखु गोनां खोथा आं गिबियावनो निउस पर्टेलसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय दा बिथांमोननि मथे जों दिनै 28निफ्राय 28, 29, 30 सानथामनि हाबाफारि लाना जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाथौ आफादा बेवहाय माने जों रायजो राजाखौ सजाग खालामनो थाखाय जोंनि माखासे थालांनाय बुस्थुखौ जों बेवहाय आरो राफोद खालामनो थाखाय जों दिनै बे मिटिंखौ खुंफुंनाय बेलायाव जों जाबायदि आलासि लिंदोंमोन बिथांमोननिफ्राय जथेस्थ' जों सहारि मोन्दों आरो बिथांमोननि आलासिनि जुदि बिबुंथि बोसोनथि बेवहा आं फोथायो जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना जथेस्थ' गियानखौ आरजिनो हागोन देग्लाय जेरैबायदि लोब लोब आं इसोरनि खाथियाव बेखौनो आर'ज खालामो बाथौ धोरोमा जाबाय बर'नि गिबि आरो आंगो धोरोम बे धोरोमखौ गारोब्ला जोंनि बर'नि हारिमुवाबो गोमालांगोन आरो हारिमु गोमायोबा गावनि हारिनि सिनायथियाबो गोमालांगोन जिहेथु बाथौ धोरोमानो बर'नि सिनायथि आरो बाथौ धोरोमानो बर'नि नेरसोन दा बे बेलायाव जोंनि माने बर'नि गेजेरावहा बाथौ धोरोम सिबियारिफोरा नोंथांमोना बुजिबाय नंगौ बर'खौ बाथौखौ गारोब्ला जों गासिबो गारनायखौनो जागोन दा बे हेनजानि देग्लाय मा आरो फैबाय थानाय बोसोरावबो जों बेनिख्रुइ साबसिन हाबसिन जों खामानि मावलांगोन बा बाथौ धोरोमाव जों हेफाजाब होनो हागोन बेखौ बिथांमोननि गोसोआव जुना लादों बेखौ आं खुदानि बिसास दिनै समाव मा बुंगोन जे गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैबाय मा बाख्नाय हरगोन आं बेखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बाख्नायदों बा जिल्ला आफादनि आफादगिरि जानानै बाख्नायदों मा नंगौ एकदम बेबायदि लैहोर लैहोर फैनानै धोरोमारि खामानिफोरावहा गावनि जौगानाय हाबाफारियावहा बाहागो लानानै रोङैखौ रोंलांनांगौ
आरो गोरोंखौ रोङैनि सिगाङाव फोरोंलांनांगौ बेखौ आं हदायनो आसा खालामो। दिनैनि गेवलां धोरोम सावरायनाय हाबाफारियावहाय आलासि हिसाबै दिनै बे गेवलां मेलावहा जों गाहाय आलासि हिसाबै जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफखौ जों हांख्रायदों, नाथाय बिथाङाबो फैदों आरो बिथाङाबो हयथ' जोंनि गेजेरावहा माखासे थालांनाय माखासे रोङिफोरखौ माखासे मिबथिफोरखौ बिथांमोना जोंनो खौरां होलांदों, मिबथि होदों। बेनि थाखाय आं जाफानो जानाय बिथांनिसिमबो जों बहुत धन्यबाद होदों।